मन्टेबो होगोन बायदि आं मैमद बर'खौ बाव लोगो मोनदों फैदोंमोन बियो मा नायनो फैयामोन आं बुंदों बे हस्पिटाला बावनो थानांगौ बिनिफ्राय मा लांनांगौ आंखौसो होनबाय नों सिनियर मानसिया बिदि बुंनो समाया मेडिकेल कलेजखौ नोंसोरनो लाबोदों ना हय जोंनो लाबोदों किन्तु बैथ' मेडिकेल कलेजसो नैबे माने देहा फाहामसालि बे जोंनि डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव थानाय मोनसे सिभिल हस्पिटाल बिनि बाथ्राया आलादा बे रुपनाथ ब्रह्मनि मुङै नामाकरण जानाय मोनसे हस्पिटाल जोंनि पितामह जोंनि बिफानि आमोलाव सासे जोंनि लिडार माने भारत स्वाधीनखौ खालामनो थाखाय आन्दलन खालामग्रा सासे व्यक्तिनि नामाव बे हस्पिटालखौ खालामदों आरो बे हस्पिटाल रुपनाथ ब्रह्म हस्पिटाल तेखेतर मर्यादाथ' आमी राखिब লাগিব अकल तेखेतर मर्यादा नङा बिनि मर्यादाखौ लाखिनांगौ बेल' नङा बाव माने सोरबा मेथर खालामनानै जाग्रा सोरबा माने हाजिरा मावनानै जाग्रा बिसोरो लोमजाबा साजाबा सिरियास जाबा हठात माने गारि लानानै लांनांगौ बेफोरखौ हायाना गतिके इयाते आमार सिभिल हस्पिटालथ' लागे फार्मासिस्ट अरुप कुमार बे गाव बुंनाय बाथ्रासो फार्मासिस्टफ्रा धरना खालामदों जेनेबा दे बिसोरबो खालामनांगोन बिथांमोनाबो नङा होमबा खालामनांगोन दा बिसोरनि सेन्टिमेन्टआबो ज' जादों थारमाने जोंना पाब्लिकआ बयबो लुबैदों बहाय धरना होनांगौ होननानै खिन्थु अर्गानाइज खालामाखै आं मैयानिफ्रायसो बाव थादों ओमफ्राय दिनै सेकेन्ड डे जाबाय आङो गाबोन मन्थ्रिजों लोगो हमहैनो होननानै आङो फुङाव बाथ्रा रायलायनो मोनदों बिथांखौ आं मैया नागिरदोंमोन बिथाङा मैया आंजों फनाव कन्टेक्ट जायाखिसै दिनै गावनो माने माबायाव 7:30 पौने 8टायाव आंजों खननै फन हरदों 7:30 हरनायखौ आं मोनाखिसै पौने 8टायाव फन हरनायखौ आं मोनबाय रायलायहरबाय आरो नोंथांमोननि गुबै दाबियानो जेरैखि जाया थानांगौ बाव फुल फ्लेजेड सिभिल हस्पिटाल हिसाबै थानांगौ बहाय जोंनि बयनिबो सार्थनि थाखाय मेडिकेल कलेजाबो जोंनि बुस्थु जों मोननाय बुस्थु बेखौ नोङो पोस्ट क्रिएट खालामनांगौ पोस्ट क्रिएट करानाय पोस्ट क्रिएट नकरि रेडिमेड बुस्थु লৈ যাই পেলাই তাত এনে চলাব বিচাৰিছে আৰে পোষ্ট ক্ৰিয়েট কৰক তাত পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি পেলাই ডাক্তৰ নিয়োগ কৰক নিযুক্তি দিয়ক তাত যিমান ষ্টাফ লাগে বিভিন্ন ক্লাছৰ ষ্টাফ লাগে সেইবিলাক দিব লাগে পোষ্ট ক্ৰিয়েট কৰি পেলাই মানুহ নিযুক্তি দিব লাগে সেইটো নকৰাকৈ ৰেডিমেড আমাৰ বস্তুটো লৈ যাই পেলাই এনে দেখাব বিচাৰিছে হয় এইটোৱে নাটক কৰি আছে এতিয়া আমি কেনেকৈ মানিম হয়তো जों बोरै मानिनांगौ बेखौ बेखौनो लानानै जों दिनै देखायदों सरकारनि बिरुद्धे जोङो बहाय माने रायजो राजाया जोंनि आइ मावफ्रानो रासिन जोंनि आइ मावफ्रानो बांसिन उसुबिदा सोरबा प्रेगनेन्ट जायो प्रेगनेन्टआ माने सासे गथ' आजायनो थाखाय डाक्टार लोगो नांगौ बे हिसाबै बेवहाय जोंनो नांगौ आरोखि जोंनोल' नङा गामि साखाथि फाखाथि थानाय गामि बे गामिफोरनि थाखायबो नांगौ बे हिसाबै जोंनि बे इनफ्रास्ट्राक्चारखौ बे एसेटखौ बिनिफ्राय लानानै थांनो नाङा लानानै थांबाय अलरेडि उपाय गैया बिस्राथ' थिनहरजानाय मानसि सुपारिनटेन्डेन्टआनो जा डाइरेक्टरानो जा বিটিচিनि ভিতৰত থকা ডাইৰেক্টৰ তেওঁতো কৰিবলগীয়া একো নাই চৰকাৰে মানে কিবা ডাইৰেকশ্যন দিছে এই গতিকে তেওঁলোকেতো হাত দাঙি দিব লাগিব উপায় নাই